हामलायथि बावहरबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं जानांगौ। बर्थमान थिगानो दं आंबो। थ' लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन लाइभ भिडिअ बानायैया, लाइभआव फैयैया। ओमफ्राय दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैबाय आरोना लाइभआव। नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांबाय थागोन होननानै। 7K कमप्लिट जाबायमोन। बेसेबा गोबावबो जाखाबायमोन लाइभआव फैयैया। दिनैसो आरोना बेसेबा गोबावनि उनाव लाइभआव। दा सोरबाफोर गोदान फैनायफ्रा फैदो लाइभआव दसे कमेन्टफोर खालामदो। दा फैबाय थानाय समफ्राव मोजां मोजां नोंथांमोननि सिगाङाव एसे बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअफोर लाबोबाय थानि। जायफोर गोदान फैदों नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै लादो। सापर्ट खालामलांबाय थादो। एसे एनै मदद सापर्टखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो। गोबाव जाथारबायमोन नालाय मा बुंनो मा मानो जायोलै लाइफआव बारा रोङाना। थ' लोगोफोर गोबावथार जाबायमोन आरोना लाइभआव फैयैया। दाथ' गोबां गोदान गोदान साबसक्राइबारफोर फैबाय आंनि चेनेलाव। थ' नोंथांमोनखौ मास्ट वेलकाम आंनि चेनेलाव बरायहरबाय गोदान गोदान फैनायफोरखौ। लोगोसे साफ्रोमखौबो गोदानखौल' नङा साफ्रोमखौबो साबसक्राइबार नोंथांमोनखौ बरायहरबाय आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों। नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांबाय थाब्लासो भिडिअ बानायनो मोजां मोनो नालाय। नायग्रा थाबासो भिडिअखौबो मोजां मोजां लाबोनो लुगैयो। नायग्रा थाबासो भिडिअखौ मोजां मोजां बानायनो गोसो जायो आरोना। दा जियानो जा इउटुबावथ' खामानि मावनाया बोसोरनैयानो जाबाय। खिन्थु फैसा मोनफेराखै दै खेनसेबो फैसा मोनफेराखै इउटुबनिफ्राय। दासो मनिटाइसआथ' जानाय चेनेला ओमफ्राय एसे एसे जादों आरो डलारफ्रा $15ल'सो जाना दं नामाथाय। $100ल'सो मोनो नालाय दा $100 माला जागोन बोसोर बारलांगोन नामा। बेलेगफ्रा मोनगासिनो दं आंना एकदम जाथ'थाराखै आरो भिडिअखौबो सानफ्रामबो ब्लगफोरखौबो सानफ्रामबो होनाय जायाखैना। मालाबा गोसो जाबासो होलायबाय मालाबा गोसो गैयाबा गैलालाय बिदि जाबाय थादों। सानफ्रामबो ब्लग होबाय थानोसै सानदों आङो एबारनिफ्राय। थ' लोगोफोर सानफ्रामबो भिडिअ ब्लग होबाय थाबासो फैसाफोरखौ मोनसिगोन खोमा माथो बिराद फैसा मोनोनो माथो आंलाय माथो मोनाखै दाबो खेनसेबो। कन्टेन्टफ्रानो बिदिनो नालाय जानला मानलाथार नायजाथावा ने। कन्टेन्टफोरखौ एसे मोजां मोजां लाबोबासो नोंथांमोनहाबो नायनो गोसो जागोन नङा होमबा ना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आंना फेसबुकआ एसे प्रब्लेम जाबायलै। सोरबाफोर हायोबा एसे हेल्प खालामदो। फैबाय थानाय समफ्राव मोजां मोजां बेफोरबायदिनो भिडिअफोर बानायबाय थानोसै ने लोगोफोर। फन फैदों दिसटार्ब जायोलै फन फैबाथाय। फन फैबाय थादों मबाइला। दा फनखौ हमबाथाय लाइभआनो दानजालांगोन। ओइ खोरोन माबाखौ दखानाव फन फैबाय थादों फनखौ हमबानो दा दानजालांगोन बेनिखायनो र' लाइभआव दसे थानानै लाइभखौ आं बारा गोलाव खालामा लोगोफोर माने बिराद गोबाव जादोंमोन नालाय लाइभ भिडिअ बानायो बेनिखायसो माने आङो नैबे लाइभखौ दिनै फैनाय जाबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव एसे महरखौ दारि जांगाव लानानै एसे महरखौ देखायनाय जाबाय आरोना एसे गाज्रिमोन नोंथांमोननो। दा बेफोरबायदिनो एसे एनै सापर्टखौ मोनलांबाय थाथोंसै आसा खालामलांबाय थानोसै। 7K कमप्लिटखौ खालामनो हाबाय आङो नोंथांमोननि सापर्टखौ माने बिदिनो लासै लासै मोनलांबाय थागोन आसा खालामो। आंबो हाखु दाखुखौ लुगैखायाखै लासै लासैखौ एसे साक्सेस जालांगोन होननानै आसा खालामो आरोना लासै लासै आरोना हाखु दाखु नङा लासै लासै।
दा फैबाय थानाय समफ्राव नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि भिडिअ बानायो माबायदि ब्लग बानायो। ओमफ्राय सोरबाफोर जुदि चेनेल खुलिनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंखौ। आङो खुलिनो हागोन फ्रियावनो फैसा थाइसेबो लाया खामानिखौ नोंसोर मावनांगोन आरोना। बयबोथ' इउटुबार जानो गोसो जायो नालाय चेनेल खुलिनाया गिदिर बाथ्रा नङा 1 मिनिटावनो जायो चेनेला। दा खामानि मावनांगौआ नोंसिनिसो बाथ्रा आरोना लोगोफोर। होमबा लोगोफोर लाइभखौ बारा गोलाव खालामला बेसेबा फन फैबाय थादों बे चेनेलनि अनारा आंनो दारि एकदम जांग'गथार थ' नोंथांमोन एसे एनै सापर्ट खालामलांबाय थादो आरो जाय बिथांमोना फेसबुकखौ फल' खालामदो आंना चेनेला आरो मोनसे दंबावो मोनसे खुलिनाय दंबावो बे चेनेलाव आङो अनलि बाथौनिल' भिडिअ हगारो आरोना जोंनि गुदि धोरोम बर'नि गुदि धोरोम बाथौनिल' आङो बे चेनेलाव भिडिअ हगारनाय जायो। नोंथांमोना गोसो गुदुंफ्रा साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बे चेनेलखौबो बाथौ सिबियारि रायजो राजाजों लोगोसे बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा सानफ्रोमबो साबसक्राइब खालामना लानो हागोन। बे चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ बाथौसा ब्लग बेवहाय अनलि फर बाथौनिल' भिडिअ जेबो बेलेग भिडिअ नोंथांमोना नुनो मोननाय नङा अनलि फर जोंनि बर'नि ट्रेडिसनेल बेफोरनिल' भिडिअ नुगोन आरोना लोगोफोर। दा बै चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामना लानो हागोन डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन। नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामनानै सापर्ट मदद खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामो बे चेनेलखौबो अनसायलांगोन होननानै फैबाय थानाय समाव। दा बे चेनेलाव अनलि फर बाथौनिल' भिडिअ फैगोन बेलेग जेबो भिडिअ फैनाय नङा आरोना। जोंनि धोरोमनि एसे एनै भिडिअफोरखौ आंबो बे चेनेलाव हगारबाय थायो दा नोंथांमोना सापर्ट खालामलांबानो जाबाय। नैबे चेनेला आंना मेन ओमफ्राय आरो बै बाथौसा चेनेला सेकेन्ड जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय फेसबुकखौ फल' खालामाखै फल' खालामदो आरो पेज दङ पेजखौबो फल' खालामना लानो हागोन नोंथांमोननि गोसोसै। आंना पेजआ सायखं ब्लग पेज दङ ओमफ्राय सायखं सरगियारि प्रफाइल दं। प्रफाइला एसे प्रब्लेम जानानै दं। होमबा लोगोफोर लाइभखौ बारा गोलाव खालामला दोनथ'नाय जासिगोन आरोना नोंथांमोन। गाबोन समफोरनिफ्राय कन्टिनिउ ब्लग होबाय थानोसै दै लोगोफोर ब्लग हगारबाय थानोसै सानफ्रामबो। जायफ्रा मोजां मोनो गोसो गुदुंफ्राथ' नायखायो फाथा फाथिखा आरो नायिफोरखौथ' नायनाय होननानै थिननो हाया आसि थुनानै नायहोनो हायाना लोगोफोर। दोनसै बारा गोबाव दा मा बुंनो मा मानो एकदम बरिं जायो। जायफ्रा गोदान फैदों चेनेलाव साबसक्राइब खालामनानै लादो आरो गासिखौबो माने गोजाम थाखानाय साबसक्राइबार दा गोदान फैनाय साबसक्राइबार नोंथांमोनखौ फिन खेनसे गोसो गोरबोजों गोजोन मोनाबिलिनि हामलायनाय बावहरनायजों लोगोसे थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ माबा ब्लग लायनो दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना गोजोन्थों बाय गाइसमोन।